हेलौ गाइस नोंथांमोना पुशआप खालामो नामा एबा नोंथांमोना जिमफ्राव थाङो नामा नोंथांमोना जिमफ्राव थाङोब्लाथ' नोंथांमोना पुशआपखौ खालामथारो जानो हागौ नोंथांमोना खेबसेयावहाय बेसेबां पुशआप खालामनो हायो 10 टाइम्स 20 टाइम्स 100 टाइम्स ना 1000 टाइम्स नोंथांमोना मिथिगौना बे संसाराव बेबायदि मानसि दङ जाय मानसिया खेबसेयावनो थाथ'नाय गैयाजासे 10,507 बार बियो पुशआप खालामदों थाथ'नाय गैयाजासे बेबायदि मानसिबो दङ जायखौहाय दासिमबो रावबो बिनि वर्ल्ड रेकर्डखौहाय सिफायनो हायाखै 1980 निफ्रायनो बेयो टप जानानै दं रावबो बेखौहाय सिफायनो हायाखै बियो सासे जापाननि थागिबि बिनि मुङा मिनोरु योशिदा बेबायदि खालामनो थाखाय बियो बेसेबां खस्थ' मोनदों बियो गावसो मिथिसिगौ नाथाय नाजायोब्ला जों गासैखौबो मावफुंनो हागौ बेनिखायनो गाइस नोंथांमोनाबो जायखौ मावनो लादों नोंथांमोना बेखौ गोसो होनानै मावोब्ला नोंथांमोना मावफुंनो हाथारगोन एसेनोसै गाइस बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय जुदि नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं